दिनैहाय थुनलाइ गाथोन बे दतमा हालामाव जोनोम मोननाय मोनसे थुनलाइयारि आफाद। दा बेवहाय खुगा लाइसि बेखेवगिरि महरै आंखौ लिंनानै लाबोदों। दा बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बेवहाय दतमा हालामनि दिनै समाज सिबियारि बिथांमोन आरो जोंनि फरायसाफ्रा लोब लोब बाहागो लादों आरो थुनलाइ सोरजिनायाव दिनै बिहोमा होदों। बे थुनलाइ गाथोनाव गोबां जोंनि सिनियर जुनियर लिरगिरिफोर बिथांमोना लिरबिदां हरदों। दा बेवहाय आं सासे थुनलाइ मोजां मोनग्रा थुनलाइखौ फेहेरग्रा सासे बर' फिसा जानानै बे दतमा हालामाव जिहेथु जोंनि इयुथ्सफोरखौ लानानै जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जे थुनलाइयारि जावरिखांनाय मोनसे हाबाफारि लादों। दा बेवहाय आं सासे समाज सिबियारि हिसाबै आं राङारि अनसुंथाइ हरदों बिजाबखौ साफायनो थाखाय। आरो बे बिजाब साफायनायाव जेसेबांनाखि खस्थ' खालामबाय सुजुगिरि आफादफ्रा बिथांमोननिसिमबो आं साबायखर जासिदों आरो खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि बुहुमाव जायफोर बर' माहारि दिनै बर'फोर दिनै थांनानै दङ जाहाथे बयबो थुनलाइखौ मोजाङै सोरजियो, बिश्व दरबाराव जाहाथे जों लांनो हायो। दिनै जोङो नाजाबाय थादों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायबो माखासे इउनिभारसिटिफ्राव बर' साबजेक्ट इन्ट्रडिउस खालामनायनि थाखाय। दाख्लै जोङो बावैसो सिगां जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरखौ लोगो हमहैनानै बिटिसिनि मोनसे टिमा जों लोगो हमहैदों। बेवहाय आंबो दंफायोमोन। दा बिथांमोना बुंदों जोंनि बड' स्टाडि सेन्टार गायसनगोन आरो मास्टार डिग्रि बड' एमएलआव फरायनो थाखाय खाबु होगोन। दा बिथांमोना कर्पास फान्ड बिदों। दा बेखौ जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय 10 कोटि थाखा हरब्लानो बिथांमोना स्टार्ट खालामसिगोन। दा बे फैगोन बोसोरनिफ्राय दा एकाडेमिक इयार हिसाबै जों बड' साबजेक्टखौ मास्टार डिग्रि फरायनायनि खाबु बा स्टाडि सेन्टार गुबुन हारिफ्राबो जाहाथे बर'खौ सोलोंनो हायो बे खाबुखौ जोङो जोंनि भारतनि राजथावनि दिल्लीयाव जों मोननो हानायनि मोनसे हाबाफारि दिनै जानानै फैबाय। बेबादिनो जोङो गुबुन गुबुन इउनिभारसिटिफ्रावबो दिल्ली इउनिभारसिटि, त्रिपुरा इउनिभारसिटि बा बुहुमाव थानाय जेसेबांनाखि इउनिभारसिटिफोर दङ बेयाव गायसननायनि जे बेबस्था बेखौ जों बिटिसि सरकारनिफ्राय नाजाबाय थानाय जादों। दा दिनै खावलायनो लुबैदों जोंनि जाहाथे इयुथ्सफ्रा बांद्राय माने बे मबाइलखौ बाहायाबालानो फरायनाय समफोरखौ मोजाङै दिहुननानै लायो। आरो जोंनि बे थुनलाइयाबो दा मोनसे डिजिटाइज सिस्टेमजों थांनांसिगोन। जोङो मेनुवेल बिजाब साफायनायलायथ' नङाबाबो माखासे डिजिटाइज सिस्टेमजों जाहाथे जोङो खन्थाइफोरखौबो जाहाथे जोङो पाब्लिस खालामनो हायो बेबादि सिस्टेमाव जों थांनांसिगोन। दिनै माने जापानिसफ्रा जेबादि लिटारेसारखौ डेभेलप खालामदों, चाइनिसफ्रा जेरेखम डेभेलप खालामदों, दा बेबादिनो जोंनि बर' थुनलाइखौबो जौगाहोनोबा जों माखासे डिजिटाइज सिस्टेम, कम्पिउटाराइज सिस्टेम बेखौबो जों दिनै लांफानांसिगोन। एआइ सिस्टेम। दा बेबादिजोंनो जों थुनलाइखौबो जों लांफानांसिगोन। जे मुगाया जेरेखम थांदों बिदि जों थांफानांसिगोन। दा ओंखायनो बे डिजिटाइज खालामनायनि जे फरमुला बेफोरखौ जोंनि रोंगौसाफ्रा दिनै दिहुननांसिगोन, जोंनि एक्सपार्टफ्रा दिहुननांसिगोन। बोरैबा जोङो बर' लिटारेसारखौ डिजिटाइज खालामनो हायो, बोरै जाहाथे जोङो मबाइलनि गेजेरजोंनो बर' लिटारेसारखौबो जोङो जाहाथे बुहुमाव माने जोङो फोसावनो हायो, फेहेरलांनो हायो। बिनि थाखाय जोङो सेमिनारफोर बानायनानै जोंनि थुनलाइ आफादा, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा जायफ्रा माने थुनलाइजों जड़ित दङ बिसोर दिनै बेफोरखौ डेभेलप खालामनो थाखाय दिनै नाजाबाय थानांसिगोन।